একোই কৰা নাই, খালি খাইহে আছে, ৰাইজক কষ্ট দি আছে। ইয়াৰ বাদে একো নাই, ইয়াৰ বাদে একো কৰা নাই। नों नङाबा मेगना नुलामोन आंना आफा। दाना बरखौ सोरनो होगोन? सिन्देलावबो होगोन, फैथायावबो होगोन, जुथायावबो होगोन। बे बाथ्राखौ सोर बुंखो आरो सोरखौ बुंखो? भिडिअखौ जोबजासे नायलामोन जाबाय, बुजिनो मोनगोन। জাতি আছে ইয়াত, এই অঞ্চলৰ 9টা 10টা 12টা এনেকুৱা গাঁওটো সব वाइल्ड लाइफत मोजां दं दा? मोजां दं आफा। मैगं फाननो हायाखै? ओरैनो दफा थाङो आङो। दफा नों नङाबानो मेगनानो नुनाय नंलामोन आफा आङो। बाहाय जिराय बाहाय। गोबाव ओमफ्राय फैनो होनना बुंबाय थाबायमोन आं दाख्लैयो, ओमफ्राय मिलायाखिसै। दा नुगोना नुवा? एसे मोजां नुयो, ओमफ्राय बारल' हाबो, ओमफ्राय सम सम उदै गयो। चेकआप खनसे लांफिननांगोनलै। आं खनननि मोखांखौ नायनानै आं बहर सोनो नागिरदोंमोन आफा, मारै जाखो? जागोन र', बे खोन्थासिगोन माबाया। इसोरा एबार अनथ'वाखिसै नालाय जोंखौ उनाव अनसिगोन बियो। ओरैनो मानसिफ्रा ओरैनोबा आंखौ सेन्देलावबो फैथा बहर बुनो थोनलायलांबाय, बखि बखिनो। मा सेन्देलाव फैथायाव बहर बुबाय नंगौ जाखो? दाना सोरनो होबावनांगौ? जेराव सांग्रां थायो बाव थागोन, जेराव सांग्रां होयो आं बाव होगोन होननायावनो फैथाव होदो, सेन्देलाव होदो। दाना? औ, सेन्देलावबो होगोन आं, जुथावबो होगोन आं होनदों आङो। আজি যিটো হৈ গ'ল মোৰ যিটো নমিনেশ্যন 14 চিৰাংদুৱাৰ কনষ্টিটুৱেঞ্চিৰ পৰা নিৰ্দলীয়ভাৱে যিটো নমিনেশ্যন আমি ফাইল কৰিছিলোঁ, এয়া আজি ইলেকশ্যন কমিশ্যন ৰিটাৰ্ণিং অফিচাৰৰ পৰা ৰিজেক্টেড বুলি ওলাই আহিছে। আমি ক'ব লাগিব এয়া এটা ডাঙৰ পলিটিকেল ষড়যন্ত্ৰৰ আমি বলি হৈছে বুলি ক'ব লাগিব।